Good morning लोगोफोर फुंनिफ्रायनो मान सान्दुंखा नै दिनै गुवाहाटियाव खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारि सिख्ला चेनेलाव बरायनो बावहरनाय थाबाय ओमफ्राय देनजार सान्दुं ओंखारदों बाप्पारे बाप ओमफ्राय हरावबो अखा हादोंमोन नामामोनबा खोमाथिंसो खोनाबाय थादों एख' पात्ता गैया ओमफ्राय नै दैयानो गैया दिनै मा जाबावगोन नैया माने नैखौ आङो केब्बाके माबाना लाखांनायखायसो उथिनानै नङाबाथ' दैयानो गैलामोन दिनै दुगैनोबो मोननाय नंलामोन आङो मैया हरनि ओंखामा बारा जादोंमोन दै बेखौनो एवनानै जानो र' बाबुदों आंजों एसे दुगैखांबाय खाला लगायखांबाय ओमफ्राय दायो साहा लोंग्रोनोसै ओमफ्राय ओंखामखौ दालासे संनोसै मानो होनबा दै गैया नालाय गुसु जागौमोन ओमफ्राय एसे लेथ्रा जाबाय आरो दैया मैगं लाखिनि र' मैगं नेगासिनो आं इथिं फायगोन आरो सबजि नायनो गाखरना थांदो बिराद थांनोबा दे मा सान्दुं गोसा जादों ओंखायनो थांनोबा सोरलै दायो फायबाथाय इखौ लाखिनोसै आङो मा लाखिनाय जायो नायनोसै जेबो गैखाया मैगं दालिल'सो दोङो दालिखौलाय बेसेबां जानो मैयाल'सो जादों दालि बेखायनो नायनो र' मा लाखिनाय जायो फैग्रोथो नै मैगं लाखिदो जोङो जि सान्दुं गोसा बाहेराव थांनो बेखायनो बेयावनो फैनायखाय बेयावनो लाखिखाबाय आङो दैखौ लाबोबाय आङो मैगं मा लाबोखो खोन्थिनि फान्थाव तिता केरेला आरो भिन्दि गासैबो 30 गोजा आधा केजियाव ओमफ्राय आं 100 लांदोंमोन ना ओमफ्राय 10 थाखानि निम्बुखौ लाबोबाय देख' गामियावबा एसे खमावनो जायोना बेयावबा दाम गोसाद्राय नाय दैया मादि गदो फिल्टाराव होनो सरगासिनो आंखौ नै बाल्थिङाव बाङाय भर्ति जाहांबाय र' किब्बाके नै जोंहा बिलाहि फिथाइ थायसिगोन बिबार बारबाय नै दा बिलाहि मोनजासिगोनानो आरो दंबायो नै दा फांसेया गोलैनासो दोङो बायबाय नामालै बायाखै जां दे बिदिनो खोमा आरो नै खनसे खिथिनाया जि फिसा फालौ दंफाङा नै गोजौ जाबाय खिन्थु थायथ'वाखै थायगोन थायाबा नै मायाव रजबदो नाय खुन्थायावसो बाव देखौ नै दाखालि मिया फैनायनि खाथि सिगाङाव पार्सेल फैदोंमोन आरो आंना ओमफ्राय आंखौ लाबोफादोंमोन न'आवनो आनबक्सिं खालामनाय जायाखै नालाय ओमफ्राय बेयावनो लाबोफाबाय आङो फिसाखाय हाबजाबोनायखाय ओमफ्राय दायो बेखौ आनबक्सिं खालामनानै खोन्थिनि मा दङ बेयाव नायनो मिशोनिफ्राय लाबोनायमोन सावकियासो नायनो मा दङ सानस्क्रिम आं अर्डार होदोंमोन नै मोननै फैदों मोनसेया सानस्क्रिम एखे नामा आं सानदोंमोन मोनसे फेसवास फैगोन मोनसे माबा फैगोन मोननैबो एखेयानो फैगोन नि नामा मोनसेयाव 150 करि लिरनाय दं आरो 150 करि खिन्थु आङो मोननैखौबो मोनदों 118 ना 118 मोनदों मोननैखौबो थेंक इउ मिशो एसां थां सान्दुंबाबो बेरायना फैनि र' गुवाहाटि नायना फैनि माने जाथारबाय गुवाहाटि नुफेराखै नालाय ओंखायनो जानाय लामादो जाबाय नेहुरु पार्कआव बरिया बिबारा गोमो जि मोजां नुखादों खिन्थु जोंनिया नैबे गैया इमान खम फैसा हरदो जोंनो दा बाबु मिथाइ जानोनो फैसायानो गैया दा मिथाइ जानोनो फैसा गैया इमान दुखिया जाना फैदों निबो लोंलायनि र' 2020नि रोसि लोंनानै जि आराम नांदो उदैखौ थान्दा नोबा ओमफ्राय जोंनिया दा न'आव थांनो फैसायानो गैला मा जाबावगोन मा थाङो थाइसेयावबो फैसा गैला बाङायल' फैसा हरदोंमोन बिमाया बेबो जोब्बायानो ओमफ्राय
मैखौबो लाबाय माबाल'सो दंमोन 60ल'सो दंमोन 60नि ओमफ्राय बेखौ लाबाय 20 थाखानि ओमफ्राय आरो 40ल'सो जासिगोन 40खौ आरो खुसेरसोमोन जोङो ओमफ्राय दा फैसायानो गैला ओमफ्राय मा जाबावगोन दा गैला आरो न'आव थांनो मोननाय नंला जोङो बाबानियाव बिनांसिगोन बाबायावबा होगोन ना होआ नायनोसै मा जायो बाबाया होबासो थांनो मोनसिगोन आरो गाबोनाव थांगोन गुवाहाटि क्लाबाव एसे खामानि दंमोन आरो ना बाबुनि ओमफ्राय फैबाय दा फैनानै इमान गरम गुवाहाटियाव बापारे बाप मोनाबायबो साहा दा लोंखांबाय ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संनोसै ओमफ्राय जाखांनानै उन्दुनोसै स' दिनैनि भिडिअ बेसिमानोसै लोगोफोर माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर फैगोन नेक्स्ट भिडिअ